बरायबाय लोगोफोर नैबे फुंबिलि समाव नोंथांमोन बयखौबो दिनै माने रबिबार आरोना रबिबार फैलायबाय लोगोफोर आरो बे रबिबार फुंबिलि समाव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मा होनना बुङो भिडिअ लाबोनो आङो हास्थायलायबाय जोंहा दिनै रबिबार फुंबिलि बे रबिबार फुंबिलिनिफ्राय दिनै सानसे माबायदि सोलिगोन आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरोना लोगोफोर माने जोङो रबिबाराव माने फ्रि थानाय जायो आरोना माने मा होनना बुङो सप्तासे जोङो गाव गावनि खामानियाव बेस्थ' जानानै रबिबार सानखालि जोङो जमाहै फेमिलिफोरजों जोङो लोगो मोनलायनायनि गेजेरजों बिदिनो जोङो दसे बेरायग्लाङो आरो फुं समाव जोङो इसोरखौ सिबिनो जोङो थाङो आरो आङो बिदिनो बेफोरनिनो आङो भिडिअ दिन्थिलांनो नाजागोन आरो नोंथांमोननो नायलांबाय था आरो दायो जों फुंबिलि समाव नैबे ब्रेकफास्ट खालामनो लाबाय आरोना बे ब्रेकफास्टखौनो आङो आरो ब्रेकफास्ट जानायनिफ्राय आङो नोंथांमोननो दिन्थिलांनो हास्थायगोन आरोना लोगोफोर दे अब्ला नायलांबाय था लोगोफोर आंजों लोगोसे फैफाबाय थादो आरोना नोंथांमोनाबो लोगोफोर ब्रेकफास्टआ जाहाना नै बिदिलै दिनै नैबे घुगनि जाहैबाय घुगनिसो होनना बुंगोन ना सानासो होनना बुङोथाय घुगनि होनना बुङो ओमफ्राय नैबे जाहैबाय थावनि फिथा अनासि सानजारियावबो अनासि होनना बुंगोन जाहैलायबाय बेखौ सिथाव थावनि सिथाव ओमफ्राय नैबे घुगनि बेनिफ्राय नैबे जाहैबाय गाइखेर साह बरिया गोथाव जालायसै हिन्जावनि अननायाव लोगोफोर दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आङो बिदिनो दिन्थिलांबाय थानो नाजागोन दिनै सानसेनि सोलिनाय भिडिअ नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना लोगोफोर दे अब्ला फैबाय थादो आंजों लोगोसे दायो लोगोफोर जोङो नै गेरेजाव थांबाय थादों माने चार्चआव थांबाय थादों आरोना लोगोफोर दायो लामायाव दङ जोङो नै दिनै जा प्रिन्सेस दङ हाय नामर दे लोगोफोर अब्ला आङो बिदिनो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नायलांबाय था आरोना लोगोफोर दे लामायाव दङ उन्दै गारि सालायदों माने जोंहा मिसेसआ फैथ'वासै आरोना बियो दा स्कुटिजों फैसिगोन थारमाने समा एसे लेट जागोन होननानै बेहा थारमाने रेडि जानाया जाबावाखैमोन बेनिखायनो जोङो फिसाजोखौ लाना फैग्रोबाय माने सानडे स्कुला 9:30निफ्रायनो जायो नालाय बेनिखायनो आङो बेखौ फिसाजोखौ लाना फैग्रोबाय दा बिथाङा स्कुटिजों फैसिगोन आरो लोगोफोर अब्ला नायलांबाय था बे लामाया लोगोफोर जोंनिया কৰ্মৰ ফল পাবলৈ আমি সকলোৱে খ্ৰীষ্টৰ পদত আসনৰ আগত প্ৰকাশিত হ'ব লাগিব পুনৰ কৈ দিছোঁ কিয়নো প্ৰতিজনে কৰা কৰ্ম ভাল হওক বা বেয়া হওক তাৰ দৰে শৰীৰৰ দ্বাৰাই কৰা কৰ্মৰ ফল পাব सानडेनि स्पेशल खानानै
नामफोरखौ बुंला दे आं लोगोफोर मा जानाय जायो नै नोंथांमोननो दिन्थिबाय बेखौनो हामा मोननाङा लोगोफोरनो जानायखौनो भिडिअ होबाय थायोलै होननानै माने गुबुन दिनाव जोङो थारमाने एकदम सिम्पोल खाना जायो आरो सानदेआवबाथाय एकदम हेभि जानाय जायो आरो ना एसे माने दिनै सानडे नालाय सानडेआव माने लोगोफोर फैदों नै मा होनना बुङो नैथिं लोगोफोरा नै सानडे बेलासिनि आलासि खिन्थु जानाय बिदि होनाय जायासै दे थान्दासो होबाय नै गरम थान्दायानो मोजां नै बिदि आलासिफोरानो बिथाङा जाबाय अनसु दैमारि ना औ दैमारि बिथाङाबो चेनेल दङ दे लोगोफोर अनसु दैमारियानो जाबाय दां दायो चेनेलनि नामा ना NAD Vlogs सोलायाखैना NAD Vlogs दङ नै गवा थांगासिनो दङ बेंगालर बिथाङा माने मोजां भिडिअ लाबोगोन नायबानो जाबाय नोंथांमोना बिथाङा थारमाने आउट अफ आसाम थांगोन आरो बे खैदिनाव नोंथांमोना मोजां भिडिअ नुनो मोनगोन सापर्ट खालामबानो जाबाय आरो बिथांखौबो ना आंनि बर' सापर्ट खालामलायनांगोन नङाबाथ' माहाथ' जौगानो आरोना आंनि साबस्क्राइबार लोगोफोरखौ आं खावलायबाय आरो ना नैबे गुबुन हारियाबो गोबां माने गावजों गाव सापर्ट खालामलायो बेनि थाखायनो बिथांमोना माने जौगानो हायो आरोना साप'ज बिथांमोननि जोङो भिउसखौ नायोबा साबस्क्राइबारफोरखौ नायोब्ला माने मिलियन्स बा बहुत माने 300-400K थांखायो आरो बिसोरनिया बिदि आरो बाट जोंनिया बर'आथ' पपुलेसनाबो खम नालाय बाट अब्लाबो माखासे मानसिफोरा माने गावजों गाव सापर्ट मालाबा समाव होलायनो बायो होलायनांगौ आरो बिदि आरो अब्लाना गासिबो समानै जौगालांगोन जोंहा नै बिथिं दङ सासे नै देरहा फंबाय दङ नै बिथाङाबो चेनेल दङ दे dgwracreation न बिथांनि चेनेलनि नामा जाबाय dgwracreation बिथाङाबो बिदिनो मोजां भिडिअ लाबोयो नुगोन नोंथांमोना सप्तासेनि उनाव नायबाय थादो नेनानै थादो नङा होमबा खावलायबाय बिथांनि थाखायबो आंनि साबस्क्राइबार लोगोफोरखौ बिथांखौबो सापर्ट खालामना हो आरोना लोगोफोर गावजों गाव सापर्ट खालामलायदो दे अब्ला बिथांमोना फैनायनि थाखाय आंबो गोजोनबाय नाथाय जाहोनो हायासै दै माब्लाबा बेखौथ' नांखाथारगौ जायोना दे अब्ला उनफोराव फैयोब्ला मोजां पार्टि जाहोनो नाजानोसै आंबो हामा मोननांला दिनै नै जा बिथांमोनजों लोगोसे फैफादों नामथ' कयल' होनबाय दे कि नाम आसले निक'डिम टुडु बिथाङा जाबाय जोंहा सावथाल कमिउनिटिनि मा होनना बुङो बिथांमोनजों लोगोसे फैफादों बिथाङा जाहैबाय देरहानि लोगो निक'डिम टुडु फुटबल गेलेयो नामा दे दे थिग दङ लोगो मोननानै गोजोनबाय ओंखारलायबाय नै बेरायहैनोसै बेलासे सम जाबाय नालाय जोङो दायो एसे ओंखारलांलायनोसै आरो बाहेराव जोङो माव थांनाय जायो दिन्थिगोन लोगोफोर नोंथांमोननो आं नै टिफिन लाखाबाय बे टिफिनाव मा लादों दा देखायनाय जाबाय देखायनोसै लोगोफोर नोंथांमोननो जों बेरायनो थांनोसै आरो दिनै सानडे नालाय आङो थारमाने दिनै दहायनो बुंखादोंमोन फुंबिलिनिफ्राय दिनै सानसे सोलिनाय आङो भिडिअ लाबोगोन होननानै नोंथांमोननि थाखाय दायो थांनोसै आरोना लोगोफोर दा बबेयाव थांनाय जायो बुंथ'नो हाया आङो दिन्थिलांनो नाजाबाय थागोन लोगोफोर नोंथांमोननो थांनोसै मामा नैखौसोनो बुरा जिरायना थाखाबाय नै फिसाजोआ प्रिन्सेसआ रेडि जाखाबाय माने फिसा फेमिलि बेरायलायनोसै गोसो बायदि दे लोगोफोर नायलांबाय था बिदिब्ला आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन
दिफुआव थाव सोना लाबाय जोङो नै लोगोफोर ओमफ्राय थांबाय थानोसै बबेयाव सहैयो बिदिनो माने थाव गारियाबो थाव गैलामोन माने बोथोरा बिराद गरम नालाय माने एसे एसि जाथिंनोसै आरोना लोगोफोर अयथासार गरम खालि दामानि बोथोरा माथो बुंनो न'आवथ' एसि गैया नालाय गारियावनो एसे एसि जाथिंसै आरो लोगोफोर बेरायथावथावहै दे लोगोफोर नायलांबाय था आं दिन्थिलांबाय थागोन बिदिनो नोंथांमोननो दायो जों थाव सोना लाग्रोबाय फैसा हरबाय जाबाय गरम मानसिफ्रा ओरैबायदि हालाय हाफाय जादों मा बुंनो नैबे गलमा टाउन जाहैबाय बेलासि जाबाय नालाय दा बिराद भिर जासिन आरो गलमा सारियालियाव ओरैबायदि भिर जायो दानिया माने बाजार खालामनो फैयोना मानसिफ्रा बेलासे बेलासे गलमा सारियालि उदालगुरि टाउनखौ बिराद मोजां नुयोसैलै दानिया नै डिभाइडार जानायनिफ्राय माने पुरा डिसिप्लिन नुयोसै आरोना समायना गलमा टु टाउन रड बियो ओरैबायदि समायना जाबाय माने उदालगुरि टाउना सानडे खालि क्लस थायोलै लोगोफोर दिनै बन्द गोजा आरोना बेलासे खुलियो खैटामान दखानफोरा माने लकेल हलिडे लाखियो आरोना नोंथांमोना बेखौ मिथिना ला रबिबार दिनाव उदालगुरि टाउनाव फैयोब्ला आन्दायफैनो हागौ आरो माने बन्द थायोना माखासे शपिं मलफोरा खुलियो बिथांमोना बन्द मानिया ओरैबायदि ब्लग जायो लोगोफोर नैबेयाव माने सानसेयाव मथा मथि 20 खानसो ट्रेन खारोदां बे लामाजों थांलाय फैलाय आरोना ओरैबायदि जाम जायो ओरैबायदि गोबाव थानो गोनां जायो मथा मथि 10-15 मिनिटहालागै थानो गोनां जायो आरोना लोगोफोरनि